खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 27 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 10 आघन दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोहोआ थिखिनियाव थागोन आरो गोब्राब खामानिफोराबो गोरलैयैनो फोजोबगोन। नोंथाङा खामानियाव गावनि गोहोखौ फोरमान खालामगोन। रांखान्थियारि हालोदा मोजां जागोन आरो थालांनाय रांखौ मोननायनि जाथावना थागोन। नोंथांनि बोसोनफोरखौ नखराव मान होनाय जागोन आरो न'नि आबहावाया मोजां जागोन। नोंथांनि नाजानायाव दिनै मोनसे गिदिर थालांनाय खामानिफोरखौबो फोजोबनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृषभ राशि। साना दिदोमथि आरो गोसोआरि गोजोनजों बुंफबनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव गोदान खाबुफोर नुजागोन। रां थिसननाया इयुनाव मुलाम्फा लाबोनो हागौ। मावख'आव नोंथांनि खस्थ' खालामनाया बयखौबो गोहोम खोख्लैगोन आरो नोंथाङा बाख्नायगोन। नखरनि सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों मोनगोन आरो सोमोन्दोफोरा गोदै जागोन। नोंथाङा मोनसे गोदान रोंगौथि सोलोंनो गोसो जानो हागौ, जाय नोंथांनि जिउ राहानि जौगानायाव मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनाय रोंग'थिजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। गोदान सोमोन्दो दागोन जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं आरो बे दावबायनाया नोंथांनि खाफालखौ बांहोनो हागौ। फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा गोबां मुलाम्फा जानायनि जाथावना दं। न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन आरो गोजाम जेंनाया जोबगोन। गोदान सोलोंनाय, गोदान सानस्रि आरो गोदान बिथांखिफोरा जोबोद जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कर्क राशि। गोसोआरि समानथिखौ लाखि। दिनै नोंथांनि नखरा नोंथांजों गसंगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां राहा लानाया गोनांथार। मावख'आव मोजाङै खामानि माव। नोंथांनि धैर्यआ नोंथांखौ जाफुंसार होगोन। सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय ध्यानआ गोसोआरि गोजोननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननायनि जाथावना थायो। न'आवनो माबा मोनसे मोजां बिथांखि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि व्यक्तित्वआ जोंगोन आरो मानसिफ्रा नोंथांखौ खोनासंगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरा गोनांथार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मोनसे मुलाम्फा गोनां थासारि सोमजिगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै गोदै फैगोन आरो गोरोन्थि बुजिलायनाया गोजान जागोन। शपिं खालामनो एबा माबा मोनसे सानथांखि लानायनि थाखाय दिनैनि साना गाहाम। नोंथांनि मोनसे मख'जाथाव लुबैनाया जाफुंगोन होननानै इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंनि गोसोआ खालि खामानियावल' थागोन आरो बेनो नोंनि गोहो। खामानि थिलियाव नोंथाङा नोंथांनि मावथांखिफोरजों बयखौबो गोहोम खोख्लैगोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो सानदों, अब्ला लैखोनफोरा मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव नोंथांनि थासारिया गोख्रों जागोन आरो नोंथांनि दोनथुमनाया बांगोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोजाम बेरामनिफ्राय रैखा मोनगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। तुला राशि। दिनै समानथि आखु दिन्थिनाया नोंथांखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार होगोन। गोदान सौदा एबा खामानि जागायनायनि बेयो मोनसे मोजां सम। रांखान्थियारि हालोदा साबसिन जागोन आरो थालांनाय रांखौ मोन्नायनि जाथावना दं। सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन आरो नोंथाङा सोरबा मोजां मोनग्रानिफ्राय मोनसे सारप्राइज मोननो हागौ। आरिमु, फेशन आरो डिजाइनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय बे साना जर'खायै हामगोनां। दिनै नोंथाङा सोरनिबा थाखाय थुलुंगा जानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुपा गाब। वृश्चिक राशि। बोलो, साहस आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ दिनै गोख्रों जागोन। खामानि थिलियाव गाहाय थिरांथाफोरा नोंथांनि फारसे थागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां था, नाथाय मुलाम्फानि बांसिन खाबु थायो। नखराव नोंथांनि बिफावआ गोनां जागोन आरो नोंथांजों बयबो गोहोम गोग्लैगोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय उन्दुनायाव गोसो हो। आन्दोनि खामानिया जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे दं। खाफाला नोंथांखौ थाबैनो हेफाजाब होगोन। गोदान खाबुफोर फैगोन आरो गोजाम खामानिफोरा जाफुंगोन। गोबां राङारि मुलाम्फानि मिजिं दं। दावबायनाया जाफुंसार आरो गोजोनथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोजां सम मोनगोन आरो आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि गोसोआ आध्यात्मिक खामानिफोरनि फारसे गोसो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन। खामानि थिलियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि दिदोमथिया बांगोन। नखराव बिबानफोरा बांगोन, नाथाय नोंथाङा बेफोरखौ जाफुंसारै सामलायगोन। सावस्रिया नर्मेल जागोन। गावनि आदारनि सायाव गोसो हो। सासे गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। नोंथांनि सोरजिथाया दिनै थिखिनियाव थागोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ मुलाम्फा होगोन। खामानि थिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। धोन बांनायनि जाथावना दं आरो रां थिसननाया मुलाम्फा जागोन। सोमोन्दोआव फोथायनाय आरो अननायआ बांगोन। सावस्रिया मोजां थागोन आरो थुलुंगाखांनाया गोजौ जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला। मीन राशि। दिनै नोंथांनि मोनदांथि आरो सोरजिलु मोन्नैबो जोंखांगोन। रांखान्थियारि खाबुफोर फैगोन आरो नोंथांनि जिउ राहायारि बिथिङाव मान-सन्मान बांगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोनगोन। आरिमु, देंखो एबा लिरनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोबां मुलाम्फा मोननो हागौ। सावस्रिया मोजां थागोन, नाथाय गोसोआरि समानथिखौ लाखिगोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोनथाव लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।